उरखावगोरा ब्रह्म सारा जोंनि बर' माहारिनि थरसे अलंबार। उरखावगोरा ब्रह्म सारनि जे फट' बे फट'खौ आलाय सिलाय खालामदों बै दैदेनगिरिफोरनिबो मेन्टर हाग्रामा महिलारि सारनि मोनसे समनि मेन्टर नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन। आङो बे इउटिउब कन्टेन्ट क्रिएटरफोरनि बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनिसिमबो खावलायहरनाय थाबाय। उरखावगोरा ब्रह्म सारा जोंनि बर' माहारिनि थरसे अलंबार। आंनि पार्सनेलि बिथाङा सासे मेन्टर, आंनि गुरु। आङो जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायल' नङा, दिनै जे जायफोर दैदेनगिरिफोरनि सिङाव बैफोर माने जोहोलावफ्रा रंजासो गारदों आरो जोंनि उरखावगोरा ब्रह्म सारनि जे फट' बे फट'खौ आलाय सिलाय खालामदों बै दैदेनगिरिफोरनिबो मेन्टर उरखावगोरा ब्रह्म सारा हाग्रामा महिलारि सारनि मोनसे समनि मेन्टर नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन। हाग्रामा महिलारि सिङाव मावग्रा गोबां दैदेनगिरिफोरनिनो बिथाङा सासे मेन्टर होननानै बुंनो हायो। जोंनि बर' समाजाव उरखावगोरा ब्रह्म बायदि सासे गोजों अलंबार जोङो मोननांगौआ जोबोद गोब्राब। सासे लिरगिरि, बिथाङा सासे खन्थाइगिरि, बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो बिथाङा बर' समाजखौ मोनसे समाव दैदेननानै बिटिसि दानायाव आरो बिटिआर दानायाव बिथाङा जे गोग्गोम बिहोमा दं बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। दा बिथांनि फट'खौ जे दिनै आलाय सिलाय खालामदों बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा जे दिनै इसिबां गावनि हिस्ट्रिखौ मिथियै, गावनि हिर'सफोरखौ सिनायनो हायै, गावनि समाजखौ दैदेनग्रा, गावनि समाजखौ खांबोनाय बाबोनाय मानसिखौनो जे बेबायदि आलाय सिलाय खालामनो हायो, सनमान गैथारि खालामनो हायो, बियो जोंनि बर' जारिमिननि थाखाय, बर' समाजनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। पलिटिक्स एपार्ट, पलिटिक्सआव सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन, दिनै सरकार दङ गाबोन सरकार थानाय नङा, दिनै अपोजिसनाव दं गाबोन सरकाराव फैगोन, दिनै सरकाराव दं गाबोन अपोजिसनाव थानांगोन, खिन्थु हारिनि जारिमिना अरायबो गोजोर जानानै थागोन। जारिमिना बैफोर सुबुंफोरखौ मालाबाबो माफ होनाय नङा। आरो आङो बर' समाजखौ खावलायनो लुबैदों, बर' समाजनि बुद्धिजिबिफोरखौ खावलायनो लुबैदों, जायफोर सुबुंफ्रा बेफोर खामानिखौ मावदों, जायफोर दैदेनगिरिफ्रा बेफोर खामानिखौ उरखावगोरा ब्रह्म सारनि फट'खौ आलाय सिलाय दाखोरबारियाव गारनानै ससियेल मिडियायाव होनायनि जे दुस्साहस, बिथांमोन जे कारेज जे देखायदों, बेनि उसित साजा होनो थाखाय जों बयबो थियारि जानानै थानांगौ। जोंबो ससियेल मिडियायाव नुदों, मेनलि इउटिउब बानायग्रा, इउटिउब माने जाय सालायो बिथांमोना दिनैहाय सेक्रेटारियेटनि सिङाव हाबनानै, मिथिया सोर पारमिसन होदों बिथांमोननो, बेबायदि ओरैनो नर्मेलि बेयाव हाबनोबा पारमिसन नांगौ जायो, मानो होनबा बे गभर्नर एटाचि आरो बावहाय गभर्नरा फैनानैहाय जेब्लानाखि बाव एसेम्ब्लियाव फैयो बा बिथाङा जिहेतु हेड अफ द काउन्सिला हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो, जिखुनु काउन्सिलनि बा स्टेटनि हेडआ जाहैबाय हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जायो। गभर्नरा फैयोबा बिथाङा सेक्रेटारियेटआव थायोबा दान्दिसे समनि थाखाय रेस्ट लानो बा बिथाङा दसे हाबा मावनो बा माबा मोनसे बेबायदि आर्जेन्ट मिटिं थायोबा लानो थाखाय बे जे मोनसे गभर्नर एटाचि मोनसे थायो मोनफ्रोमबो काउन्सिलावहाय। दा जोंनि बे काउन्सिलाव बेखौ साबना हामनायै रायजो राजानि रांजों बा बियो पाब्लिकनि जे टेक्सनि रांजों बेखौ बानायनाय जादों। बेयो रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा, बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि नङा आरो बे प्रपार्टिया हाग्रामा महिलारि सारनिबो नङा। गतिके बे जिहेतु पाब्लिक प्रपार्टिसो, दिनैहाय बिथांमोना इउटिउब कन्टेन्ट बानायनानै बे प्रपार्टिखौ प्रमद बर' सारनि प्रपार्टि, बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि उन्दुग्रा बाव थाग्रा होननानै देखायनो नागिरदों। बियो नंखाय, बियो जोबोद नंखाय। बेखौ नोंथांमोना अफिसियेलि कनफार्म खालामनो हागोन। बेयाव जायफोर केयारटेकारफोर दङ बा जाय बेखौ सामलायो, जिएडि डिपार्टमेन्ट दङ, जिएडि डिपार्टमेन्टआव बेखौ सामलायनो हागोन। बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा, बियो गभर्नमेन्टनि प्रपार्टि। बेयाव जेब्लानाखि जोंनि काउन्सिलनि आलासिफोर फैयो, इनक्लुडिं गभर्नर, चिफ मिनिस्टार्स बा बेबायदि प्राइम मिनिस्टार बा सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टारफोर फैयोब्ला दान्दिसेनि थाखाय बाव रेस्ट लानानै गावसोरनि खामानिखौ जाहाथे मावनो हायो, बेनि थाखायसो बे एटाचिखौ खालामनाय जादोंमोन, बे फेसिलिटिसखौ क्रिएट खालामनाय जादों। बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा। दा बिथांमोना
हाबनानै आं नुदों जे माने बहाबा माने गाज्रि मोनसे सिचुएशनजों माने सरकारखौ होखारनाय बायदि खालामनानै बे प्रपार्टिफ्राव हाबनानै बेखौ माने मोनसे कियोटिक सिन देखायनाय बे मोनसे आनरुलि मोनसे सिन देखायनाया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों आङो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों आरो जिहेतु बिथांबायदि सिचुएशनखौ जाहाथे जानो होआ दिनै 2020 मायथाइनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव गोजोना फैफिनबाय बयबो गोजोननि हां लादों बयबो गोसो बायदि बाथ्रा बुंनो हादों दिनै इउटिउब कन्टेन्ट बानायनो हादों बेबायदि थासारिया सिगाङाव गैयामोन 2020 मायथाइनिफ्राय गोबां खौरांगिरिफ्रा बेयाव जिउ गारनो गोनां जादों गोबां खौरांगिरिफ्रा बाव सिगिसग' खालामजादों गोबां खौरांगिरिफ्रा गोदो बुजादों बेबायदि इउटिउब कन्टेन्ट खालामलायनायनि बेबायदि थासारि गैयामोन अनलि एन्ड अनलि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि सरकारनि टेनियरनि समावसो गोजोन गायसनजानायनि उनाव दिनै बेबायदि कन्टेन्ट क्रिएट खालामनो हादों आरो बिथांमोना बेबायदि मिसलिडिं कन्टेन्ट खालामनानै गावसिनि मान इज्जतखौसो बिथांमोना खोमानानै लादों रायजोफ्रा लासैनो मिथिलांगोन बा अलरेडि मिथिखाबाय जे बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि प्रपार्टि नङा बियो सरकारनिसो प्रपार्टि बेखौ दिनै बिपिएफनि सरकार जाबाय बिपिएफआनो बेखौ बाहायगोन आरो जायखि सरकार फैया मानो हमना ला 2030 मायथाइयाव गुबुन सरकार फैगोन 35 मायथाइयाव सोरबा सरकार फैगोन गतिके जायखि सरकार फैया मानो बे सरकारफ्रा बेखौ बाहायलांनो हागोन आरो बियो रायजो राजानिसो प्रपार्टि बियो सरकारनिसो प्रपार्टि गतिके आङो बे इउटिउब कन्टेन्ट क्रिएटरफोरनि बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनिसिमबो खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना जाहाथे गावसिनि डेक'रामखौ लाखिनानै जेखौ नंगौ बेखौ देखाय जेखौ नङा बेखौ देखायैया गाहाम आरो मोनसे आनरुलि मोनसे सिचुएशन क्रिएट खालामनो जाहाथे नोंथांमोना नाजाया बेखौनो आंनि खावलायहरनाय थाबाय